नै फिथाइखौ सोर सोर जाना मोजां मोनो बेखौ मोजां मोननायनिब्र' बाथ्रा नङा ओमफ्राय बेखौ दा नुनानै होनलायगोन नोंनोसो नांगौ बे बुस्थुखौ सोनानै ला मानो गुन्दासो लादों नोंनि मानि खिबु जगवाखैबा नोंनि नोम्फानि खिबु जगदों नामा नोंनि नोमायाबो नोम्फाजों गुन्दै खालामनानैसो नोंखौ जोनोम होदों मिथिबाय प्रत्येक नोंनि थाफ्लि आरो दुदुखौ जोबोद फसायो आं जिउ थाफ्लि दुदुखौ फसायो जुदि बायसान्स जुदि खुगा नाङोबा सोरफोरनो भिडिअखौ बानायदो थिगानो दे भिडिअ बानाय मोजाङै बानाय फैसा खामायनो सेस्था खालामदों माबा माबि खालामनो सेस्था खालाम जेरैबायदि भिडिअ लाबोयो नोंसोरो जोंबो होमबा लाबोब्लासो दा हौवाफोरा गोबां नुदों आङो बेफोरबायदि गाज्रि बुखिजाथावै माने भिडिअ खालामजायि कमेन्टफोरखौ भिडिअ खालामना माने रिप्लाय होनो नाङा माने नों भिडिअनि गेजेरजों रिप्लाय होयोना नोङो बेफोरबायदि रिप्लाय होनो नाङा एसेबां 18+ बाथ्राफोरखौ माने एडाल्ट बाथ्राफोरखौ जेरै भिडिअ खालामनो नाङा माने गोबाङानो नोंखौ हरखागोन बेफोरबायदि कमेन्टखौ हरखागोन मानो होनब्ला नोंबो आरो भिडिअ लाबोबाय थायोना जाय कमेन्ट हरो बेनि सायाव नों भिडिअ लाबोयो गाज्रिब्लाबो 18+ब्लाबो भिडिअ लाना फैनानै नोङो बुङो भिडिअ बानायो रिप्लाय होयो बेफोरबायदि खालामोब्ला गासैबो हरगोन नोंखौ ओंखायनो नोङो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो नाङा माने गाज्रि बुंथाव जायो कमेन्टफोरखौ भिडिअ लाबोनो नाङा लाबो मोजां मोजां भिडिअ सोरथो सापर्ट खालामा सोरनिया गोबां मानसिफोरानो नायोना दानिया फेसबुक होमब्लानिया गोबां सुबुङानो नुजोबगोन बा मारै भिडिअ बनायोलै बिसोरो होननानै समाजाव माने गोबां गाज्रि बेरखा गोलैयो बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थायोब्ला बेफोरबायदि बुखिबाय थायोब्ला बुङोब्ला बुजिबाय दा नाथाय गोबाङानो साननो हागौ दायो मा बुखिदो बिलाय बिबो सोरबा माबा भाइरेल जाजानो लुगैदों नामा बिबो सोरबा माबा जानो भिउस फाय जानो लुगैदों नामा होनना साननो हागौ खिन्थु आं बेफोरबायदि साननानै बुङाखै उननि फिउचारनि बाथ्राखौ साननानै माने जोंबो दायो उन्दै गथ' नंलाना जोंबो बुजिनाय जाहैबाय जोंबो दा हमना मोनोसै फिउचाराव माबोरै जागोन इयुनाव जोंनि गथ' गथाया बेफोरबायदि भिडिअ नुयोब्ला मा सोलोंगोन बिसोरो बेफोरखौ साननानै आं माने भिडिअखौ रिप्लायखौ होदों माने आं गासैबो माने जाय बिथांमोना बेफोरबायदि भिडिअ नुयो रिपर्ट मारिना होनांगौ बिथांमोननि भिडिअखौ बेफोरबायदि गाज्रि भिडिअ बनायब्ला मोजां भिडिअब्ला सापर्ट खालाम लाइक खालाम शेयार खालामना होनो हायो नाथाय बेफोरबायदि एसेबां गाज्रि बा 18+ बाथ्राफोरखौ एडाल्ट बाथ्राफोरखौ एडाल्ट कमेन्टफोरखौ भिडिअ बानायो रिप्लाय होयो भिडिअनि गेजेरजों कमेन्टखौ बेफोरबायदि खालामनाया मोजां नङा माने मोजां कमेन्टफोरखौ रिप्लाय हो फानि भिडिअ मिनिजाथावफोरखौ नायनोबो मोजां जायो बेफोरो खिन्थु एसेबां गाज्रि जाथावथारैखौ भिडिअ लाबोनो नाङा माने बुजिदों जानो हागौ नोंथाङा फेसबुकाव जाय भिडिअ नायग्रा बिथांमोनाबो साननो हागौ बेलाय मा गाज्रि भिडिअ बनायदों होननानै नाथाय बेफोरबायदि नङा खोथाखौ एसे साननानै नाय अब्लानिया बुजि मोनगोन आं मा बाथ्रा बुंनो नागिरदों आंनि बुंनाया जायाखैबो जानो हागौ माने नोंथांमोना एसे साननानै नायोबा बुजि मोनगोन आं मा बाथ्राखौ साननानै माने बिथांखौ आङो रिप्लाय होदों एसे साननानै नाय गासैबो भिडिअ बेफोरबायदि भिडिअ लाबोनो नाङा मोजां भिडिअ लाना फैना भिउस फैयोना सोरथो फैया होनदों गोबाङानो भिउस लाबोगासिनो दं फानि भिडिअ बनायो कमेडि भिडिअ बनायो गोबां भिउस मोनो नोंबो एसे बेफोरबायदि बानाय एसेबां जाथावथारिफोरखौ रिप्लाय हो मोजां कमेन्टखौ नाथाय जाथावथारिखौ होनो नाङा बुजिदों जानो हागौ नोंथाङा